Bir hari trong Boro hari, bir hari trong Kristo hari. Hayya, hayya, kom sene Bolua hayya. जों सामसुंखौ खालामनोसै budak-budak. Kenapa sih bunga hala? Hal itu makanya terpeduk utang kita. Exactly like that. So we are going to express an emotion. Yang enggak. Poi, poi, boy, boy, poi. Okay? Ini berai. Hoi, hoi. Ini lidah prabu benar poi, poi. Dan ya. Jeng peremana bunga. Jeto. Tuna bunga. Faisu, jom sanggurkan itu fai, okay? Follow me, like Jesus ajar bungkang, follow me, angin unun fai, demi tu jeng bungkang, fai, fai, okay? Bir hari jeng Boro hari, bir hari jeng Kristo hari, haya, haya, komsi gue, mau dikasih lagi lebih. Okay, your thigh, your thigh, your arm is on, okay? Again, there. Hey, hey, boy, boy, boy. Okay, jangan nak biar apa ya? Hey, hey, boy, boy, boy. Badan apa pun sinar, sini dah berapa? Jam dah bukan. Hey, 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 kesini. Bir hari trong Boro hari, bir hari trong Kristo hari. Hayya, hayya, kom sene Bolua hayya, hayya. Sampai benar, okay? Kita uji emotion. Teman ini jumpa render. Nengni sakti ke dulu naya, nengni ekspresi naya, nengni muka kerana ciga cinta na, malah berbeza. Jengnya har sayau, ebe jatuh ekonomi itu, jika muka kan itu, muncuni kan ber, muncuni kan jen, untuk kan benar, okay? Dan nanti kita awal sebab, kita nanti bukan muncul, macam itu, ambil. Itu ini appearance itu, dia ni nak convince kan benar, dia dah lebih benar. Hayya, hayya. Itu kalau nak benar, kembali ada macam kan, nung ni emotion bukan express kan benar, okay? Hayya, hayya, kom sene Bolua hayya, hayya. Bir hari trong Boro hari, hayya, hayya, kom sene Bolua hayya, hayya. Okay? Biti kamu benar beza baju ni first senja. Okay? Next up, jeng jabai saiko janai phule, jeng jabai rajani rayon, getar rayon, jeng jabai rajani dori, jeng jabai getar hari, jeng jabai ishwar ni mansi, jeng jena, haya, haya. Komisi boleh haya. Jengjabai saiko janai phule, jengjabai saiko rayon, hayya, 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 Bolua hayya, hayya, saiko Bolua hayya, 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 hui, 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 jengjabai saiko janai phule, jengjabai saiko janai phule. Hayya, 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 Bir hari trong Boro hari, bir hari trong Boro hari. Hayya, hayya. boleh lama gini Hayya, hayya. Goबां समावहाय जोंनि इयुथफ्रा बिराद नार्भास दुरबल मानोना बिसोरो गाव गावनि आइडेन्टिटिखौ नों मा जोलैनि मिथिया अके बिनिखायनो जोंफोरो दुरबल जायो लोरबां जायो मोनथिखायनो नाथाय बे मेथाइआ बेखौनो इमोसन लाबोनो नागिरदों नोङो सायख'जानाय सासमथे अके जेब्ला नोंखौ थैगोन नोंखौ सावनो नङा खबराव होनानै खुलुसोगोन माने मा बे इसोरनि मानसि मिथिगौ ना नों हाजार इसोरखौ सिनायदोंब्लाबो सिनायाखैब्लाबो खृष्टखौ नोङो गिर्जायाव खनसे थांनायनि थाखाय नाजावनायनि थाखाय बा
खृष्टखौ फोथायग्रा न'खराव जोनोम जानायनि थाखाय नोंनि गोथै मांखराव मा खालामगोन क्रुस गायगोन what does it signify you are mine understand नों आंनि होमब्ला नोंसोरो आं नोंनि होनना मिथियाखै थारमाने most of the time we don't know that we are his जों ईश्वरनि जों मिथियाखै that's why we become weak and poor मिथिबायना लेखा फरायनायावबो जों गावखौ मिथिया we are very unknown about ourselves we are very weak having many people of our identity ini identity मा जों मिथिया बेनिखायनो जोङो लामा फोथायाव गाग्लाबलायनानै मिनिलाबायो आं मिथिया मा समाव फरायनांगौ you don't know about it Mày cô cứ nào nói gì Kristoni मिथिबाय này như thế rồi mười mấy thì cái máy đúng không thì cái máy step nó là nè yang ten nggak serba sata sana ikut nana panen not good time this is your business neng jangan kau kumijikan identity खालामगोन you'll be very strong you'll express your emotion haya haya kumsini bulama oh lot of make sure yes सादानो बिरिनो ड्राग्सनो गोसो थोनायनो आरो मा मा दंबावलै लेखा फरायनो बानाय बिमा बिफानि खोथा लायो आबालाय फैसा गैया होनबाबो नांगौनो आंनो होननायनि बोरै बोरै सुबिदाखौ खामाया You should be very careful of your identity. I thank God my son. Okay, I thank God my son. They are so Mas mensuang dia pun how much can you give them? Almost zero. Hai cibu yang sini. Salah kita rek kuis besar dapat. 20 taka 40 dulu. Only 20 rupees. Jalan bisa mbak sih kita kami buat. Oh baik. Cigo. Mana bisa mi cigo? How the money come? Pesa boleh punya bisa mi cigo termana? Money hard level kumi cigo. Cigo na? नोंसोर मिथिगौ मामा बाबायाबो मा खालामो बिसोरो बिराद खस्थ' खालामा बिसोरो बारियाव सान्दुं अखाया बिराद खस्थ' खालामो बिसोरो ओंखायनो बै थाखानि भिलुखौ जों मिथिनांगौ थारमाने रेसपेक्ट जों जेब्ला नों ओंखाम जागोन बे ओंखामखौ काउन्ट खालाम हाउ दिस राइसेस काम टु माय प्लेट आंनि खुरसियाव बे खामाखौ खालामनाय नोङो बाबाया दैज्लां समाव सान्दुंखौ सायाव हालेवनाया माइ गायनाया पेरेन्टसनि लेबार दं बेयावहाय सोर आदार होदों दाउनो your mother बें खामा बोरै फैदों बे मैगङा बोरै फैदों आं जालाय बिदिखौ मा माइगाब गोनांलाय बिलाय जाया आङो मा दै स्रु मा संख्रिबो गैया फानलु गैया you will say it you will grumble you will rebel against your parents नाथाय जेब्ला नों मिथिगोन how this food has come to you नोङो बिसोरखौ thank you mama you have worked so hard नों मेंनासो फैदोंमोन होनब्लाबो नों मोनायाव आं ओंखाम संनानै होबाय जागोन आङो नों बिदि जालाय फुरथि जा you will be so fat like me you'll be healthy like that brother boiler yes you'll be so healthy जेब्ला नोङो जायखौ मोनो बेखौनो जागोन ना बिराद हेल्दी जागोन आं बे लेसनखौ माबोरै सोलोंदों सासे दङ फिलिपिन्सनि सेंग्रा मानसि बियो फुड टेस्टिं खालामो दुलाराय बुहुमावनो गिदिंनानै ओके he is a food tester दै सुस्रुथार जोंनियाव बे बिराद गोथाव होनदों अ दै सुस्रुआ बिब्दि वाव so tasty मोखाङा गोजों जाना जागोनब्रा बै जानाय लोगो लोगो हजम जाबाय बिनिया जेब्ला नों गोथावखौनो थाव होनदों हजम जाखाया बे सेवहैगोनसो you will have a gas problem खिनानै मा नों फुङाव मानोना नों बेखौ रंजानानै जायाखै जेब्ला नों रंजाना जागोन गोसो खुसि जागोन बे सुखौबो it will be like a medicine for you okay बे ओंखामा नोंनि थाखाय मुलि बादि जागोन मिथिबाय that's called know yourself self identity आरो जोंनि आइडेन्टिटिया बर' नङा दै जोंनि आइडेन्टिटिया ख्रिस्ट'फोरेल जोंफोरो साफा साफा ख्रिस्ट'जों बायख'जानाय साफा साफा व्यक्ति जोङो अके बहानि नोङो धेकियाजुलिनि बाव आं उदालगुरिनिसो बेसेबां गोजान ने नोंलाय धेमाजि वाव धेमाजिनि नायलाय बहा दं इसोरनि फिसाफोरा अके नायलाय we are gathered here from all over Assam right yes are we from West Bengal anybody no one but from Assam within Assam right बेखायनो नोंनि आइडेन्टिटिखौ नोङो माबानोबा देखायनोबा हाक्कादेन ओके बेखौ खालाम हारसिं खालाम जेब्ला आं जयोना माबा मोनसे खालामनांगौबा आं सानो आसलते मा खालामबोला
जों गावखौनो रिफ्रेश खालामनो हागोन अके जोंनि आसल आइडेन्टिटिखौ जों दिन्थिनो हागोन बेखौ आङो सिं सिं सानबाय थादों माने I practice myself before teaching somebody else okay even I compose song sometime okay and बे संनि मेथाइनि माबाखौ आं एक्सप्रेस खालामनो नाजायो आरो थारमाने जेरै इण्डियान आइडलफोरावहाय ना बेफोरखौ खालामो ना एक्र'बेटिक रोङा जाहैबाय एसे मांकि किक रोंगौ आरो एसे एनैया बिदि आरो जाबाय दा मोजां मोनदों ना Are you interested? Okay. Okay. Thank you so much. इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों जेसेबांखि सोलोंदों आरो सोलोंबाय थादो Thank you. Game telegraph nih, mau game belai? Udah kalam bet. Wah iya ini pas kamu sih kenara. Pas ya. Masih beda. Masih baik. Wah iya nang ini baik kayak lah tahu dong bang. Iya. 파싱 खालामनांगौ मैदाखौहाय अरनानै गाहाय जाना हो खर'आवनो आखाइ दिनोमोन आखाइ दिनोमोन गेलेलासो नामा ओइयो जाखायसो नालाय गैला ए Mong na ho. Lassै आजाव लासैनो इसिनि बायदि लासै आजाव लासैनो हांना बनथंजों हां लानाङा मोनफैगानानैसो सेस नै बिसिना दासिमबो मोनफैयाखैनो बिथिंनो नै बेयावनो जोबफैबाय थायो नै बिसिना जायगाखौ सोलायदो नोंसोरो एसे गारजोब खाथियाव लारा खाथियाव ला एसे एसेल' फुदो एसे एसे
boleh kalau ya boleh coba. Sip hijau taran. Arang itu. Wow, baik. Roro pun nak. Boleh cuba. Inilah. Mana? Bukan disuruh Pak. Bukan lalai. जागोन दे फैजोब जोनोसखौ नायनानै माबा नुनांगौ आरो अके बे हामजोबनो नांगोन बेलाय माथो बे जे दाना ग्रुप वाइसआव जों रेलि रेस खालामगोन ओके रेसनि माबाया स्टाइला जाहैबाय क्रेब वाकिं खांख्राइ थाबायनाय
and cat walking day cat mauji थाबायनाय cat walking बे cat walking आ fashion show खालामोना बे किन्तु आगाना गोलाव नङा आदोरि सुट लानांगोन आरो अके cat walking मिथिबायना cat walking बिनिफ्राय सैमा हासुनाय अके सैमा हासुनाय बिनिफ्राय मावजि खिनाय अके बे स्टाइल खालामगोन आरो बे रेसाव सोर सहैग्रोयो अके नोंसोर आं ओरै खालामग्रोयोना खालामग्रो दा खालामबाय खिबाय आरो उनावसो थांसिगोन आरो अके बिनिफ्राय रेलि नालाय सासेया फोजोबनानै फैगोन सासेखौ दांगोन बेयो मा गोग्लैदों बे खामखौ हमना लादो बियो क्रेब वाकिं मोनबाय क्रेब वाकिं बा बिनि थाबायनाया जासिगोन आरो ओरै अके खालामनांगौ बिदि क्रेब वाकिं अके बिनिया बे स्टाइल आरो ओमफ्राय मा होनबावगोन दानिया फेशन श' दानिया फेशन श' बानाय सासेया अके सैमा सुनाया मोनामसुग्रोगोन सिगां बिलाइखौ मोनामसुग्रो ओमफ्राय ओरै खामसिगोन आरो ओमफ्राय थांसिगोन थाबायनानै अके बिनिफ्राय फेशन श' बा गोजान दं नालाय थांबाय आरो बिदि आरो अके बेखौ खालामनांगोन आरो बिनिफ्राय सिम्पान्जि वाकिं अके सिम्पान्जि अके माबायदि सिम्पान्जि थाबाय बेखौ एसे नकल खालामदो आरो दा टाइम ओइ गसंनिनो उदैया गसं दा खांख्राइ नोंसोरो उदैया गसंबा Come on! Next step. Mati lengra sini. Hasil mata. Oh. Come on, Lex. Oi, siapa popina galak? Menangkan. Oi, sibala popina guda. Oh, bala naik bala. Come on. Kangkrai Jamini, bicara Kangkrai Jamini. Oh, Kangkrai Jamini. Hey, come on. Be Kangkrai Simoni. Hei, mauci nalai kap tu mauci kap. Oh, sibuk nukcia kini mah. Betul. Mauci kap tu. Go on. Dubra. Kawan. Aku kumna. Siapa Sendo. Lengwot. Come on. Meow. Be mau jawab bunda na bunde.
Dia Rajdhani Khangkrai. Kido kido. Oi, kidango. Oi, kina 아이핀에서 보고. Beda. Hai, biar Khangkrai jam ini. Biar Khangkrai boro. Nur lagro berkei, berpom nagalang. Chimpanzee, nah, asimasu. Ini kamu deh. Chimpanzee jukli. मोनसे ग्रुप दा खाथि थादे एसे गेमा बिराद इजि बाइबेलनिफ्रायनो आरो मोनथाम एक्शन दङ सामसन लायन एन्ड डेलिला सामसना सिंहखौ फेजेननो हायो खिन्थु सामसना डेलिलाखौ फेजेननो हाया खोनासं दे सामसना सिंहखौ फेजेननो हायो लायनखौ खिन्थु माबाया सामसना डेलिलाखौ फेजेननो हाया ओके लायना सामसनखौ फेजेननो हाया खिन्थु लायना डेलिलाखौ फेजेननो हायो बुजिदों दा ओमफ्राय सामसननि एक्शना जाहैबाय बे बोलोग्रा नालाय ओरै जागोन आरो सामसननि एक्शना मिथिबाय सामसना बोलोग्रा बीर सामसन बीर दे औ ओमफ्राय लायननि एक्शना जाहैबाय बिदि आरो लायना एकदम बेबायदि ओमफ्राय डेलिलानिया जाहैबाय ओरै आंखौ look at me Delilah सिख्ला नालाय एकदम समायना बिदि आरो जाय Delilahया नोंसोरो बिदि सामसननिया माबायदिमोन ओरै जाय बोलोगोरा एकदम नोंसोरो सायख'नो लासिगोन आरो बबे मोनसेखौ नोंसोरो खालामहरगोन एक्शन बाय नोंसोरबो डिसिसन खालामना लागोन हमनानै ला जोङो रेभारेन्ड नोङो फैथ'दों जों सानैजों एक्शन दिन्थिनोसै नों बे मोनथामनि गेजेराव मोनसे सायख'दो आरो हरै नाहरदो नोङो आंखौ नायनो मोना ओमफ्राय आंबो आंनि एक्शनखौ खालामसिगोन आरो ओके सोरबा रेड 1 2 3 होनना बुंनानै हो दे बियो जेनबाय सामसना जेनगोन दे औ सामसना डेलिलाजों जेनगोन आं बुंबाय नालाय नों जेनबाय आरो खिन्थु माने नोङो सिंहफोर माबायोमोनब्ला आं देरहाबायमोन औ माने माबे डेलिला बे सिख्ला नालाय आं सिख्लाखौ जानो हायो औ बे सिख्लाया सिमसनखौ फेजेननो हायो बिरखौ माने गोसोथोबाय नालाय बुजिबाय दा थ' बेनो आरो नोंसोरो गावबा गाव रायलायखोमानानै बबेखौहाय नोंसोरो डिसिसन लागोन जों सामसनखौ खालामनोसै ओमफ्राय नोंसिनाबो औ नोंसोर गावजों गावसो ग्रुपजों रायलाय खोनानो मोना बैसोरो ओरैनोखौ ओमफ्राय नोंसिनिया हमनानै ला नोंसोरो जोङो लायननिखौ खालामनोसै बे ग्रुपजोंहाय दावहा बायदि आरो ओके औ फेजेननो हागोन बेबायदि आरो जोङो ट्रायल खालामनि खेमसे हमनानै ला नोंसोरनो सम होबाय नोंसोर हरै मोखां जानानै मेने रायलायखोमादो बेखौ ओमफ्राय नोंसोरबो हरै मोखांजों रायलायखोमादो दे रायलायखोमादो नोंसोरबो रायलायखोमा नोंसोरो माखौ एक्शन खालामगोन सामसन दङ डेलिला दङ ओमफ्राय लायन दङ बबे मोनसेनि एक्टिंखौ नोंसोर खालामनानै बैसिनि सिगां बुंहरगोन बेखौहाय 3 स्टार्ट बिसोर जेन डेलिलाया जेनोना सिंहजों डेलिलाया जेनबाय 2 आयु जायाखै नै र'दे रेडि जाबाय दे सम गैला जोंहा 1 2 3 स्टार्ट बैसोर जेनबाय दायो नोंसोर मोननै टिम एसे ओरै जादो दे खाथि एसे खाथि औ खाथि खोनालाया नोंसोर मेने फिसाल' रायलाय खाथि दे हरै मोखां जादों नोंसोरो औ
फाइनल ले नोंसिनि फाइनल Hey, nahonu mana Rizai? Jabai, ready? Stamina. Okay, ready? 1, 2, 3, start. Masa ke? Ike. Okay, balai nusir ar kalam pinnagan. Ike ba. No. Le. Arbau. Ready? Action. Arbau, ready? Yeah, tapne. Ready? 1, 2, 3, action. Singwa jenबाय नोंसोरो जिरायदो दाना नोंसोरो देरहानाय जिरायनानै थादो बिनि मोनसे इमोशनल मेथाइजों एक्शनजों जितु सोलोंबाय बेजोंनो प्रभु जोंनि फोथायनायखौ एक्सप्रेसन खालामनो जोंनि आइडेन्टिफिकेशनखौ एक्सप्रेसन होनो थाखायहाय नोङो जोंनो अरायबो सहाय होगोन हामबायदों नोंनि बिसाखि दास जाया जोंनो फोरोंबाय लोगोसे गेम गेलेनायजों गोबां रंजानाय खुसि नोङो जोंनो होबाय बिनि थाखाय नोंखौ हामबायदों